Total 37,016 marginaव देरहानो हादों रायजोफ्रा देरहादों रायजोफ्रा देरहादों गतिके रायजोफोरखौ बे आं देरहानाय नङा बे आं देरहानाय नङा बे बेवहाय मित्र जथनि लिडारफ्रानो देरहाजोबदों गासिबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे जोंनि इउपिपि दलनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथांमोनानो देरहादों आरो एजिपिनि प्रेसिडेन्ट गौतम बिथांमोनानो देरहादों गतिके बेवहाय आंल' देरहानाय नङा बेवहाय मित्र जथानो देरहादों होननानै आं ओनसोलनि मा मा खामानि बेखौ पर्यायक्रमे गासिबो प्रसेसफ्रा जोबनायनि उनाव पर्यायक्रमे मा मावनाय जागोन बेखौ लकेलि रायज्लायनानै थि खालामनाय जागोन दे